खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै बेलासिनि रादाबा एसे गोबाव जाबाय। दा टाइमा जागासिनो दं बेलासिनि 8 बाजिब्लाबो आङो भिडिअखौ खालामगासिनो दं। मा होनो दिनैनि गिबिसिन खौरां जाहैबाय HS आनजादनिफ्राय। HS आनजादाव जोंनि बे BTR एबा BTC आव नाम्बार 1आव दं बाक्सा डिस्ट्रिक्ट, सेकेन्ड नाम्बाराव दं उदालगुरि डिस्ट्रिक्ट, थार्ड नाम्बाराव दं चिरां डिस्ट्रिक्ट, लास्ट नाम्बाराव दं क'क्राझार। मेट्रिक फाइनालावबो बाक्सा डिस्ट्रिक्टआनो नाम्बार 1आव दंमोन। बाक्सा डिस्ट्रिक्टनि अनजालु आरो अनजालि फरायसाफोरा गोबां गोरों गोरा जागासिनो दं। गुवाहाटि ना बाजाराव माखासे सुबुंफोरा गाज्रि खामानि मावगासिनो दंमोन आरो बे गाज्रि खामानिखौ मावफुबाय थानाय समावनो रायजो राजाफोरा एबा पाब्लिकफोरा नुनानै बिसोरखौ बुयो। ओरैबायदि बुयो सासेना आथिं बायदों आरो सासेनिया सिं बायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोर गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय। पाटगाव, मावरियागाव आरो सिजुगुरि प्राइमारियाव माखासे दुथांफोरा एबसु अफिसाव फैनानै बियार बथल दुख्रुबदों, गेटखौ जोफायदों, बायदिसिना जाथाय खालामदों आरो बेनि दायनिगिरिखौ BPF पार्टिखौ होनाय जादों। दा मा जायो नायनोसै जोंनि बे बर'फोरनि गेजेराव मा जागासिनो दं। गावजों गाव इलेक्शननि थाखायनो बेबायदिबा बोरै जागोन। गोदोनि समा थांबाय, दा जाबाय 2020। जोंनि BTCनि बर'फोरा गोदोनि बायदि जाम्बा जाम्बि नंला, गासिबो गोरों जाजोब्बाय। दा बेखायनो आं बुंगासिनो दं बेबायदि अफिस दुख्रुबनाय, बियार बथल दुख्रुबनाय बेजों जेबो जाया। गावनि रोंगौथि बुद्धिखौ बाहाय। दा जियानो जादोला भारत आरो चाइनाजों दावहा नांनो थाखाय रेडि जाबाय। थाबैनो जासिगोनबो जानो हागौ। मा जायो नायनोसै। आंनिबाथ' जानांगौ आरो जानाङाबो, मिथिबायना। दावहा जायोब्ला जोंनि भारत हादरनि आर्मिफोराबो गोबां थैगोन आरो चाइना हादरनि आर्मिफोराबो थैगोन। नायनोसै जुदि चाइनाया मानियाब्ला आरो इन्डियाबो मानियाब्ला गावलायनायाथ' जाखागोन। दाथ' आरो चाइना आरो इन्डिया बर्डाराव लाइन अफ एक्सुवेल कन्ट्रलाव गोबां गिलु बालु थासारि जानानै दं। गुवाहाटियाव नोंथांमोना जुदि इम्पर्टेन्ट खामानि गैयाब्ला ओरैनो दा फै। जुदि इम्पर्टेन्ट खामानि दंब्लासो गुवाहाटियाव फै। मिथिबायना लोगोफोर। गुवाहाटियाव जानला मोनला फैलाबायनाङा। आंबो गिगासिनो दं गुवाहाटियाव थानानै। गुवाहाटियाव फैब्लाथाय कर'ना भाइरास जानोबो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो खामानि गैयाब्ला गुवाहाटियाव दा फै, नङाब्ला कर'ना भाइरास जाजागोनबो। आं मोजांखौसो बुंदों, नङा होमबा लोगोफोर। गुवाहाटियाव दा फै आरोना। जुदि खामानि गैया दा फै, जुदि खामानि दं फैबानो जाबाय। लोगोसे उदालगुरिनि DC बिथांनावबो कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि DCनियाव कर'ना भाइरास मोननाय जादों। दा मा जायो नायनोसै बिथाङा हामगोन ना हामा। बिथाङाथ' एसे बैसो गोनां मानसिबो, दा हामगोन ना हामा बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। लोगोफोर बेबायदिनो आरोबाव गोबां खौरां दंबावोमोन, नाथाय समनि आंखाल। नोंथांमोननो गाबोनफोर फोरमायसिगोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।